खुलुमबाय सानजारि थान्दैयाव दिनै आं रैरुप नार्जारि। सानदुबि फेस्टिवल एबा सानदुबि फोरबोआ मैयानिफ्राय जागायबाय। खोला गुवाहाटीयाव थानाय सानदुबि लेक एबा सानदुबि फुख्रियाव बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो गोदान बोसोरनि 1 जानुवारिनिफ्राय 5 जानुवारिसिम फालिनाय जायो। राभा हासं माहारिया बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो फालियो। देग्लाय 2023 मायथाइनि बे सानदुबि फोरबोआ मैयानिफ्राय जागायबाय। बे फोरबोआव राभा हासं माहारिनि गुबुन गुबुन हारिमुजों लोगोसे आसामनि गुबुन हारिनि हारिमु, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, रंजानाय गेलेनाय बायदि बायदिफोरखौ दिन्थिफुंनाय जायो। मैयानिफ्राय खुंफुंजानाय सानदुबि फोरबोखौ बेखेवनानै होदों राभा हासं गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभा बिथाङा। आसामनि हाग्रामायाव गान्दाफोरखौ रैखाथि होनायाव जाफुंसारदों आसाम रैखाथि बिफाना। थांनाय 2022 मायथाइयाव गान्दा सिखारिनि आखायाव मासेबो गान्दा थैयाखै एबा रावबो सिखारिया गान्दा बुथारनो हायाखै होननानै सरकारा फोरमायदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो सिखारिफोरनि आखायाव गोबां गान्दानि जिउ जोबदोंमोन, नाथाय 2022 मायथाइयाव आसामनि हाग्रामाफोराव मासेबो गान्दा बुथारजायाखै होनना खौरां मोन्दों। 2004 मायथाइनिफ्रायनो 2022 मायथाइनिसिम राइन' पचिंनि मोनसे खारि फोसावदों आसाम सरकारा। बे फोसावजानाय खारि बायदिब्ला 2013 आरो 2014 मायथाइयावनो आसामाव बांसिन गान्दा बुथारनाय एबा गान्दा सिखार खालामनाय जादोंमोन। 2013 आरो 2014 मायथाइयाव मोनफ्रोमबो बोसोराव 27 गान्दा सिखार खालामजादोंमोन होनना फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबजों दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लखनाबारि तिनालि गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रंसारि कनकेश्वर नार्जारिनि 8थि जोनोम सान फालिनाय जादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हाबाफारिनि जागायजेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदावआरि बिथाङा। लोगोसे गेदेमा रंसारि कंकेश्वर नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिथांनि अनजालि बिसि मुस्रिमा हिराबाई नार्जारि बिथाङा। लोगोसेनो आंगोनि फिसायनि बर' हारियाव मावलांनाय हाबा आरो बिहोमानि सायाव सुंद'यै बेसेन गोनां बिबुंथि लाखियो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बिफां गायजेनो मोनसे समनि एबसुनि गाहाय नेहाथारि बारग' MLA परमेश्वर ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर सुरत नार्जारि, डक्टर बिनय कुमार ब्रह्म, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसु दख'रा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। बोसोरनि गिबि सानाव आसाम सरकारनि बाखनायथाव आरो गोग्गाथाव हाबा। मैया 2023 मायथाइनि 1 जानुवारि थामहिनबा बोसोरनि गिबि सानाव गुवाहाटी नोगोरनि सुबुंफोरनि थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय गं 100 CNG बास गारि बेखेवनानै होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे बे CNG बासनि स्टेशनखौ गुवाहाटीनि ICTनि सेराव गायसननाय जायो। बिश्वनाथ जिल्लाखौ सनितपुर जिल्लाजों सरजाबनायखौ लानानै सरकारनि हेंथा सोमावसारदों। दिसेम्बर खालि दिल्लीयाव खुंनाय केबिनेट जथुमायाव आसामनि गंब्रै जिल्लाखौ बोखावनानै लाखिनाय जादोंमोन आसाम सरकारा। बे गंब्रै जिल्लानि गेजेराव बिश्वनाथ जिल्लायाबो गंसे। बिश्वनाथ जिल्लाखौ बोखावनानै सनितपुर जिल्लाजों सरजाबनायनि थाखाय कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डिया सुंद'यै CPI-M आ मैया गावसोरनि मावथि हान्जा आरो रायजो राजाफोरखौ लानानै सरकारनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्लाखौ सनितपुर जिल्लाजों सरजाबनाय थांखिखौ बोखावनानै लाफिननो दाबि दैखांदों। माजुलियाव बेसर आबाद मावनानै जाफुंसारदों। बे बोसोराव माजुलिनि गोबां रायजो राजाफोरा बेसर आबाद मावनानै न'खर सुंथानो नाजादों। 9,000 हेक्टर हायाव बेसर आबाद मावदों माजुलिनि गोबां रायजो राजाफोरा। 9,000 हेक्टर हायाव माजुलिनि 14,000 न'खरफोरा बेसर आबाद मावदों होनना खौरां मोन्दों। मोनथिनाय बायदिब्ला बे 9,000 हेक्टर हानि बेसर आबादनि गासै बेसेना जागोन फ्राय 28 कोटी 80 लाख फ्रांक। आसाम पुलिसनि नो ड्रिंक एन्ड ड्राइभ अभियान। आसाम पुलिसनि बानजायनायाव गोदान बोसोरनि पिकनिक जानाय आरो जौ लोंनानै गारि सालायनायखौ नोजोर बोनानै
बे नो ड्रिंक एन्ड ड्राइभ अपारेशनखौ आसामनि गोबां ओनसोलावनो लानाय जादों। बेनि गेजेरजों सानफ्रोमबो गारि बाइक सालायग्राफोरखौ जौ लोंदों नामा बेखौ टेस्ट खालामनाय जायो। जायफोर बिथांमोना जौ लोंनानै गारि सालायो बेसोरनि बेरेखायै गोख्रों राहाबो लानाय जादों। फोरमायनांगोन दि गोबां समावनो गोदान बोसोरनि मुङाव गोबां जौ लोंनानै गारि सालायनायनि जाउनावनो गोबां लामायारि जाब्रबथाय जानानै गोबां सुबुङा जिउ गोमानांदों। बेखौ होबथानो थाखाय आसाम पुलिसआ बे थांखिखौ लादों। थांनाय 21 डिसेम्बराव लानाय आसाम सरकारनि जिल्ला सरजाबफिननाय थांखिनि सायाव गोबां राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा गोजोननाय गैयै फोरमायदों। आसामनि गंब्रै जिल्ला गाहायै तामुलपुर, ब्रजालि, बिश्वनाथ आरो हजाइ जिल्लाखौ बाक्सा, बरपेटा, सनितपुर आरो नगाव जिल्लाजों सरजाबनानै महकुमा खालामफिननाय जाबाय होननानै गिबि मन्थ्रिया फोसावनायनि उनाव गोबां रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरखौ गोजोननाय गैयै फोरमायनाय नुनो मोन्दों। सरकारनि बे थांखिनि सायाव खाबु लानानै बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा गोख्रों रावजों हिमन्त बिश्व शर्मानि सायाव गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। एजिपि राजखान्थि हान्जानि आफादगिरि लुरिनज्योति गगৈ, कंग्रेसनि दैदेनगिरि भुपेन बरा, AIUDFनि MLA करिम आब्दुल भरगुइया, चैतरन्जन बरा बिथांमोनखौ बे जिल्ला सरजाबनायनि सायाव बेरेखा खालामनायखौ नुनो मोन्दों। बे थांखिनि बेरेखा खालामनानै कंग्रेसनि दैदेनगिरि भुपेन बराया खौरां बिजोङाव फोरमायदों दि जुदि कंग्रेसआ गोहोआव फैयो अब्ला बेफोर सरजाबफिननाय जिल्लाफोरखौ जिल्ला महरै फोसावफिननाय जागोन। गुबुन फारसेथिं चैतरन्जन बरानि गोख्रों बिबुंथि, जिल्ला सरजाबफिननानै रायजो राजाखौ लाजिफोनांगोन। आसाम सरकारा नोजोर गैयै सरकार। बेबायदिनो खौरां बिजोङाव गोबां रायजो राजाखौ जिल्ला बोखारनायखौ लानानै बेरेखा बानबुंथाय होनाय नुनो मोन्दों।